ক'ত পৰা আহিছে আপোনালোকে হা 10,000 ন কেনে লাগিছে ইয়াত আহি কিনে ধুনীয়া ন দে চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰিব দিব হা তো नोंथांमोन आं दायो माने कारिगाव मोनबाय आरोना दैमालु बिरजिरावनि मुसुखा खाम्फाया नैबेनो ओमफ्राय ओरै सिदा थाङोबाथाय क'क्राझार मोनहैबाय ओमफ्राय दायो आं क'क्राझारनिफ्राय फैबाय न'थिं थांसै नैबेयाव माने सारियालि जाफैयो आरोना ओरै क'क्राझार थांनाय ओमफ्राय ओरैजाय वेस्ट बेंगल थांनाय ओमफ्राय सिदा साहाथिं मा थाङो बेखौ मिथिला आङो दायो आङो ओरै तेजपुरथिं थांसै तेजपुर माने गुवाहाटि लाइनथिं थांसै आरोना दा फुंनि समाव माने गारिफोर सालायनो मोजां नाङो आरोना हाइवेआव बारा गारि जायाना बेखायनो फुङावनो फैबाय आङो कारिगाव मोनबाय दायो थांसै आङो बेनो आरोना दैमालु बिर जोहोलावनि मुसुखा खाम्फा I'm going to Bangalore I'm going to Bangalore गोसोथोनायाबो गैलाबा तो नोंथांमोन दायो आं माने बिजनि मोनसिगोन बिजनि 29 किल'मिटार दङ ओमफ्राय बेंटला 15 किल'मिटार बाक्सा चिरां बर्डार बियो नोंथांमोन बे दालाङा बे दैयानो माने बिनिफ्राय ओरैजाय बाक्सा जाबाय दालां बारनानै बेनिफ्राय ओरैजाय माने चिरां आरोना बाक्सा चिरां बिराद गिदिर आरोना एरिया नोंथांमोना नायनो हागोन दलाङाबो बिराद गोलाव दैया बिराद गिदिर जादों आरोना दायो बाक्सा चिरां बर्डाराव आरोना बे दालांखौ बारबानो ओरैजाय बाक्सा मोनबाय सानजाहा बे दालांखौ ओरैजाय बारलांबानो ओरैजाय सोनाबहा माने चिरां मोनबाय आरोना बे माबानिफ्राय रङिया टु क'क्राझाराव हाइस्ट गोलाव दालाङा बेनो दैया बयनिफ्रायबो देरसिन दैया बेनो आरोना मा दै होनो दैनि नामखौथ' मिथिला आङो जिखुनु बाक्सा ओमफ्राय चिरांनि गेजेराव दङ बे दालाङा आरोना बेखौ खोनानो मोन्दों बोरसि दैमा ना मा होननाय खोनानो मोन्दों आङो बोरसि दैमा बायदि मोन्दों आरोना बेखौ नंगौ खोमा बोरसि दैमायानो खोमा ओरैजाय एकदम माने गिदिरथार आरोना नायनो हागोन नोंथांमोन फाइनालि आं दायो रङिया मोनफैबाय नोंथांमोन नायनो हागोन नैबे रङिया टाउन आरोना बिथिंजाय ओरैजाय गासिबो रङिया गोलैजोबो बियो ओमफ्राय जोङो गुवाहाटि थांनोबा ओरै सिदा थांनांगौ माने 2 वे आरोना बियो 4 लाइन ओमफ्राय ओरैजाय माने क'क्राझार दायो आङो रङिया मोनफैबाय नोंथांमोन रङिया थ' नोंथांमोन दायो आङो माने क'क्राझारनिफ्राय फैबाय आरो ओमफ्राय रङिया मोनफैबाय आङो ओरैजाय सिदा फैबाय आङो बैनिफ्राय ओरैजाय हाइवेनिफ्राय हाबबोबाय ओमफ्राय रङिया स्टेसना ओरैजाय थाबाय आरो बिथिं ओरै सिदा थाङोबाथाय तामुलपुर मोनहैयो थ' नोंथांमोन दायो आं माने फावरा मोनफैबाय आरोना फावरा रङिया बारनानै ओमफ्राय सासे फंबाय आंखौ नेफैदों गावसिनिजों थांनांगौ जाहैदों आरोना गरायसरथिं ओमफ्राय बारस'ना थांसै दैबो बारनांगौ नै अखा हागासिनो बेखायनो आं रेनकट गानदों क'क्राझारनिफ्राय नै 10टायाव मोनफैबाय आङो 10टा राइट 3.5 घन्टा लाबाय लामायाव एसे हाबबोबाय आङो नोंथांमोना नायनो हागोन नैबे फंबायानो इन्द्रजित हेलो दा लोगो मोनगासिनो जोङो एकदम धामाका भिडिअ फैगोन दा दसे थाना मोनहैग्रोनि जों दायो माने नाव दै बारनोसै आरोना नावआव थिखोलायनांगौनो बाइकखौबो ओमफ्राय थांनोसै हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांगोन जोङो थ' नोंथांमोन नाव फैगासिनो नाव माने बाइक थिखोजायो आरोना बे नावआव बाइक थिखोजायो ओमफ्राय मानसिबो गाखोजायो ओइलाय बन्द' जाबाय नावआ आगोलावबो गाखोखांबाय आङो बे नावखौ नायनो हागोन बाइक गंबैसो फैदों इयाव बाइक गंब्रै फैदों ओमफ्राय साइकेलबो फैफादों दा बेजों थांगोन आरो जोङो ओरैजाय बारलांसै दालाङा जाथ'वाखै बेनो दालाङा ओइ बेजों थिखांसिगोन आरो नैया दायो आङो नावआव थिखोनोसै दे लाहे नोंथांमोन फाइनालि आं दायो बाइकखौ नावआव थिखोबाय ओमफ्राय जोङो ओरै जावलांसै आरोना ओरैजाय बै नुहुरदोंना पस्ट खुन्था बिथिं थांगोन दायो आङो नावआवसो गाखोनो दै नावआव नै बाइकखौ नाव सायाव थिखोबाय ओमफ्राय आङो तामुलपुर जानानै थांथ'ला दिनै माने सर्टकाट मारिसिगोन आरोना ओमफ्राय ट्रेन फैगासिनो दङ मा ट्रेन फैदों मिथिला माल गारिबो जानो हागौ मानसि गारिबो जानो हागौ आरोना एकदम माने नावबो गाखोलायनो मोनबावबाय आङो नायनो हागोन नै ट्रेन फैगासिनो नै खेरेन्दाय फैदों खेरेन्दाय देखो खेरेन्दाय माल गारि खेरेन्दाय नोंथांमोन बाइकखौ एसे हमथादों आङो मिथिबायना बाइकखौ एसे हमथादों मावदों मिथिबाय होलो बार फैदोंना
थ' नोंथांमोन दायो आङो माने बाइकखौ बोख्लायसिगोन नै गासिबो माने रङिया थांनो थाखाय रेडि आरोना बिसोरो नावजों थांजोबगोन नैबेनो मेन इन्जिना नाव माबानिया नावनिया दायो माने जोङो नावखौ बारबाय आरो बिराद खस्थ' मोनो गामिनि रायजो राजाफ्रा दलाङा थाब जायोब्ला मोजां जागौ मानो होनना बुङोब्ला दासिमबो जायाखै दलाङा ओमफ्राय नावजोंसो बारनो गोनां जायो बिराद रिक्स आरोना थ' बारखांबाय जोङो दायो दैज्लां बोथोराव बिराद खस्थ' मोनो मेसेङाव खिन्थु बारजायै जानो हागौ ओमफ्राय दलाङा दाबो जायाखै दलाङा थाब जानायबा मोजां जागौ बे जायगानि दैनि नामा फुथिमारि दै ना फुथिमारि दै मिथिबाय नोंथांमोन ओमफ्राय नैबे आदैखौ सोंगोन आं एसे ओमफ्राय नाव बारनायावथ' बिराद खस्थ' मोनो दैज्लां बोथोराव ना ओमफ्राय दा गोदान सरकारा मा राहा लामा लादों नामा दा बे दलांनि थाखाय गोदान सरकाराव जागोन होननानै जोंबो आखा बादि औ बेबायदिनो जादों दा परिबर्तन माबा हिसाबै दा सोलायनायखौ जों बयबो लुबैदों दा आदैयाबो बेखौनो बुंदों आरोना दा जोंना गोदान सरकारा थाबैनो बानायब्ला मोजां थ' बिदिब्ला आदैनिसिम गोजोननाय थाबाय ओमफ्राय जों नोंथांमोननो जायगाखौ देखायलांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना थ' नोंथांमोन दायो जोङो माने गरायसर टाउन मोनबाय आरो ओमफ्राय गरायसरनिफ्राय जोङो दायो हिरिम्बा बाथौ थानसालिथिं थांगासिनो दङ माने भइसखौ बारा मोजां खोनानो नागिरा आरोना जों मबाइलजोंसो भिडिअ बानायगोन ना ओइ साला डिस्टार्ब बास बिराद डिस्टार्ब बासफोरा मिथिबायना नै गरायसर टाउना बेनो थ' नोंथांमोन दायो आङो जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय जोंहा फंबायमोना नेनानै दंखायोमोन आंखौ नै नायनो हागोन फंबाय दङ ओमफ्राय नैथिंबो दङ आरोना नै बिथिं सासे दंबावो जोंनि गामियावनो थांदोंमोन लोगो हमनाय जायाखै दासो नैयावसो रायलायनाय फैनाय जाबाय औ ओमफ्राय गय जागासिनो बिराद गय खाबारि बेबो आं बायदि गय जायो आरोना ओमफ्राय नैबेयाव दङ जोंहा सिनायखायो बे फंबायखौथ' फंबाया बिराद भिडिअ बानायो हिर'ना एकदम धामाका फैगासिनो भिडिअ धामाका दल दामगोन जोङो दल दामगोन आरोना थ' देखायगासिनो आङो दिनै हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नोंथांमोननो थ' नोंथांमोन बेनो फ्रन्ट साइडथिंनिफ्राय बिदि नुयो आरोना आगोलथिंनिफ्राय हिरिम्बा बाथौ थानसालि ओमफ्राय जों दा सिङाव हाबलांसै सिङाव मोजांसिन जायगाया गासिबो टाइल्स जोबनाय आरोना ओमफ्राय नैबे लामाखौ नायनो हागोन खाथियाव माने दखानफोर दङ बे दखान होदों आरो ओमफ्राय जों दा सिंथिं थांगोन थ' नोंथांमोन बेनो आरोना हिरिम्बा बाथौ टेम्पोल हिरिम्बा बाथौ थानसालि टेम्पोल माने इंलिसाव जों टेम्पोल होनफ्लांबाय थायो आरोना माने थानसालि आरोना ओमफ्राय बिराद मोजां जायगाया बिराद बरिया नै मोजां जायगाया खिन्थु आं दिनै बिराद मोजां मोनदों आरोना बे जायगायाव मोनफैनानै ओमफ्राय नैथिं फुख्रि दङ बेयाव ओरै फुख्रि बेयाव बटिं खालामग्रा जुदि एसे साजायबावनायमोनब्ला मोजां जाबावगौमोन बेयाव माने सिरि बानायनायमोनबा दै सेराव मोजां जायो आरो ओमफ्राय नै बेकथिंनिफ्राय सिङाव हाबबोबाय आङो नै माने बेकथिंनिफ्राय बिदि नुयो आरोना उनथिंनिफ्राय बिदि नुयो ओमफ्राय सिङाव बिदि बेफोरबायदि नुयो आरोना सिङाव थ' नोंथांमोन दायो आङो जिरायबाय थादोंमोन आरोना सिनेमा हलाव सिनेमा नायनो हायो बिनिफ्राय ओमफ्राय सिनेमा हलाव जिरायदोंमोन नालाय आङो हिरिम्बा बाथौ थानसालियाव ओमफ्राय दा जोंहा गोरबो खुंगुर गोरबो खनायाव मा दं गोरबो खुंगुर दं नों नायबाय थानाया नोंथांमोन ओमफ्राय दा मोनफैबाय आरो ओमफ्राय दा बिथांखौ मोजां नांबाय लोगो मोननानै सेकेन्ड टाइम जाबायना सेकेन्ड टाइम खेबसे ट्रि हाउसआव दिनै आरो हिरिम्बायाव आरोना औ थ' बिथाङा बर बेरायगासिनो अल बड'लेण्ड राइड खालामना फैबाय बिथाङा आं लांफायासै आरोना सोला हारसिङैसो आं गिदिङैबाय हायो खिन्थु हारसिङैनो फुरा बेरायगासिनो बिथाङा औ दा माने गोरबोआ एसे माने कलेजाव एसाइनमेन्ट लिरनांगौ माबा माबि दंमोन नालाय बेखायनो आं खबर होबाय थायासै हारसिं स्रोद खारखोलांबाय आङो माने दा जोङो देखायनोसै माबाखौ बाथौ थानसालिखौ टेम्पोल माने इंलिसाव बुङो आरोना औ थानसालि दा नैबेखौ गोरबो खुंगुरखौ बयबो सापर्ट खालाम ओमफ्राय नैथिं फंबायमोनखौबो खालाम बयखौबो खालाम नै बयखौबो सापर्ट खालाम बिथिं दंजोबो ओमफ्राय गोरबो खुंगुरखौ दायो एसे थाब खालामना होबा मोजां जागौ आरो जाथारसिगोन 150 माने मथा मथि 175 साबसक्राइबार आरो ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय आंनि थाखायबो दै आं रिकुवेस्ट खालामदों बेखौ स्पेसियेलि माने दख'ना गाननानै मोसागोन आरोना देखायगोन माने फैबा जागोन लाइफआव जेनेबा लाइफआव फैनाय टाइमाव सम जाबानो औ आं खालामगोन आरोना दा लाइफआनो जोब्बाय नोंनिया जागोन दाबो जागोन दिनै आं बेनो बारा टाइम होनो माने दिनै हरनि 12टासिमाव जायोब्ला आरोना दा मोनानि हरनि 12टायाव जायोब्लाथाय जाबाय बिथिं गासिबो बर'नि इउटुबार दंजोबो बिसोर माने ब्लगिं भिडिअ बानायगासिनो आरोना ओमफ्राय दाब दाब जायगानिफ्राय गुबुन जाथिफोराबो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि मानसिफ्रा फैयो आरोना बेयाव जोंनि जिथुनाखि बर'नि धोरोम बाथौ हिरिम्बा बाथौ थानसालि थ' नोंथांमोन दायो आङो मेन गेटआव दङ हिरिम्बा बाथौ थानसालिनि मेन गेटआव ओमफ्राय सिंथिं हाबलांसै सेन्देल खुनानै लाबाय ओमफ्राय
नायनोसै सिंथिं बिराद मोजां मोनदों आरो ना जायगायाव मोनफैनानै गासिबो टाइल्स होनाय गोजा नै गोरबो खुंग्रा मादि मोनदों माने बे जायगायाव फैदों माबा मोनसे फ्रेस नाङो आरो ना माबा मोनसे माइन्डआव माबा मोनसे दोंबाबो माबा मोनसे एकदम फ्रि नाङो जेनेबा माबा मोनसे आरो ना माबा मोनसे नाङो सान्थि माने ओमफ्राय बेयाव खासेव मासे दङ आरो ना खासेव देखायगासिनो खासेवखौ नायनोसै जोङो मेन माबाया मन्दिरा बेनो आरो ना थानसालिया सिंथिं हाबलांनो हायो ओमफ्राय फुजा होनो हायो आरो ना जायफोर फुजा होनो गोसो ओमफ्राय दा नैथिं मोनसे गार्देन बायदि बानायना दोनदों गार्देनानो होनजायो नैथिं पार्क बायदि आरो ना ओमफ्राय नै सिख्लाफोराबो फुजा होनो फैदों बहानि जाखोथाय बहानि खयेलकुसि ओमफ्राय नोंसोरलाय लाजिदों नामा ए बिदिनो आरो ना फुजा होनो फैदों ना बेरायनो फैदों सेंग्राफोरसो लोगो हमनो फैदों ना थ' आं एसे एदावबाय आरो बिनानावमोनखो ओमफ्राय नैबिथिं माबा दं आरो ना जोंहा मा होनना बुंगोन फुख्रि बानायना दोनदों ओमफ्राय टपआव बिदि नुयो आरो ना भिउखौ बिराद मोजां नै नोंथांमोन बेयाव जापान खावै ना मेरला दं ओमफ्राय नैबेनो आरो ना बिथिं बेक साइडथिं ओमफ्राय बिदि नुयो थानसालिखौ ओमफ्राय जों सिङाव हाबलांगोन दायो सिङाव बेयाव आङो सासे जोंहा आदै लोगो मोनदों आरो ना बिनाव सोंनि आङो আপনি ইয়াতে থাকে নাকি নাথাকো ন আচ্ছা ইয়াত ঘূৰিব আহিছে না পূজা দিব আহিছে ঘূৰিব আহিছে ন জাগাত আহি কিনে কেনেকুৱা লাগিছে বঢ়িয়া ন একদম সুন্দৰ ন জাগাটো আপোনালোকে যদি মোৰ ভিডিঅ'টো চাই আছে ইয়াত নিশ্চয় আহিব উদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত পৰে এইটো ভাল লাগিব আৰু মনটো ন খুৰাৰ ভাল লাগিল আৰু খুৰাক লগ পাই কিনে কিন্তু মই ইমান অসমীয়া নাজানো বাৰু মানে থ'থ' থাথা रोङो आरो ना नोंथांमोन दा बेखायनो घुरि थाक न' खुरा ओमफ्राय मोजां मोनबाय आरो ना ओमफ्राय आं बारा एसामिस रोङा दै माने थ'थ' थाथा आरो ना ओमफ्राय देखायगासिनो आं नोंथांमोननो जायगाखौ जोंहा बर' बिमानि बेयाव स्टेचु बानायनानै दोनदों नायनो हागोन माने गथ' बानाय आरो मा नामथाय नामखौबो खिन्थु नाम सेभ खालामनानै दोननाय जायाखै जिखुनु बर' बिमा होननानै मिथियो आरो ना नामखौ मेनसन खालामनाय जायाखै बेयाव बर'नि बिमा आरो ना बियो जोंनि बर' बिमाया बेफोरबायदि माने गथ' बायो आरो ना दा जोंखौबो बिदिनो माने फेदेरबोदों जोंनि बिमाफोरा थ' नोंथांमोन खासेवखौथ' आं नोंथांमोननो देखायनो हाला फायग'आनो गैया दिनै ओंखारासै आरो ना सान्दुं गोसाबा ओंखारनो खिन्थु मुरि सारबा हले ओंखारा आरो बैथिं मुरि सारगासिनो दं नोंथांमोन नै बेयाव सोरबा मोजां मोनलायनायनि माबा नेरसोन माबा लिरना दोनदों आरो ना बेयाव माबा नै आर्मि प्लास माबा माबिनो नै बेयाव नायनो हागोन नैथिया गासिबो फुजा होनो फैदों आं सोंनि र' ক'ত পৰা আহিছে আপোনালোকে হা শিৱবাজাৰ ন কেনে লাগিছে ইয়াত আহি কিনে ধুনীয়া ন দে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰিব দিব হা दैमु बसुमतारी ঠিক আছে गोथैसि बावनाय ओमफ्राय नै बिथिं दङ माबायदि होयो माने फुजाखौ नायनो हागोन बर'नि दख'ना ओमफ्राय नै बिथिंजाय गामसा ओमफ्राय नै बिथिंजाय माने बे जिथुनाखि बाथौ फुजिनाय फोरबो बेखौ माने माबायदि होयो नै बिदि आरो ना नायनो हागोन नोंथांमोना बेयाव जों दा सिङाव हाबबाय नोंथांमोन मोजां नांदों फैनानै सिङाव बेनो आरो ना सिङाव बिराद मोजां जायगाया ओमफ्राय लाइटफोर फोजोंथ'वाखै दायो मोनायाव फोजोङो आरो ओमफ्राय मेन फुजा होग्राया नैबेयावनो नोंथांमोना सोरबाफोर फैनोब्ला बेयाव फैनो हागोन आरो ना सिङाव हाबबाय आङो दायो नै बिथिं दं आरो ना सिजौआ जोंहा बिथिं सिजौ गायना दङ जोबोद मोजां बिराद साफाखा एकदम साफायाव लाखिबाय थायो आरो ना बेखौ बेनो ओमफ्राय र' बेगथिं देखायनो आङो ओरै गोजौथिं नायनो हागोन मोजांखा आरो ना नै बरिया नै जोंनि आफाया आखानिजों साबसक्राइबार लोगो मोनदों नै ओमफ्राय नोंथांमोनथ' देखायखाबाय आङो जायगाखौ नोंथांमोना सोरबाफोर बेरायनोब्ला फैबानो जाबाय आरो ना बेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयो हिरिम्बा बाथौ थानसालि होनना बुङो बेनो ओमफ्राय नै जोंहा बिनानावा अबेनि गरायसरनिखा गरायसरनि आरो ना ओमफ्राय जोङो नै गोरबो खुंगुरखौथ' सिनायखायो दे गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो जालाब्ला